दिनै रोसिखौ दांथ'ला नै बेखौसो एसे लाबाय 1 नाम्बारखौसो खुलुमबाय सोनाफोर आंनि जुबान ब्लग इउटिउब चेनेल थमखौ फिन खेबसे बरायलायबाय सोरबा माजिदेव जिदेव भगबान महर लाना सोनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं सोनाफोर शेयार खालामनांगौ बुहुद दं आरो नोंथांमोनजोंहाय स' नोंथांमोना फरायलांबाय थाबानो जाबाय ना आं मा शेयार खालामनो हायो दिनैहाय बेनिफ्राय ओरै फुंनिफ्राय सिखारबाय नालाय आरो माथोबाव सोनाफोर नै मा होनो साहा फुदुंनानै लाबाय ओमफ्राय ओरै गाइखेराथ' जोंना ओरैनो गैया बाट मैया बाजाराव थांनायाव सालख'जा बाजाराव थांनायावहाय 1.5 केजि लानानै फैदों नालाय स' गाइखेरनि साहा मोलोंथ'दों आरो ना बेनो स' फुदुंनानै लागोनसै आङो पटापट ओमफ्राय जाफानायाव दङ ब्रेकफास्टआव ब्रेड आरो ना बेखौबो फुदुंनानै लानोसै आङो बेबो मैयानो लाबोफानाय जानांगौ लोंनांगौ सनाफोर माइरंआबो मिलावहैबाय नालाय आरो माथो जावनानै लांखानोसै स्र'नो स' जावनानै लाखांबाय ओमफ्राय मालाय मैया खावसेखौ बेलासियाव बे गथ' सानैयानो जावदों आरो ना ओमफ्राय एसे आदार थानायखौ आं जावनोसै आरो फिसाजोआ दिगदार खालामाबाथ' जेबो नङा जावनायाव गिखाया गोदोनो महनब्रै माइरंखौ जोङो एकदम सानसेनो जावनानै फोजोबग्रासोमोन आरो ना आंनि बिनानाव आंजोंहाय दा उफाय गैया मा खालामनो गथ' ओरैनो एले जाहैयो फैनानै दानि दिगदार खालामनानै थांखांबायानो दसे थांफिनबाय आरो ना ओमफ्राय नै जावनानै लागोनसै सनाफोर आङो स्पिडाव आंना फुरा स्पिडावसो बेफोरखौ जावनाया आरो ना लासै जावनो टाइम गैला नालाय आदा नै लेक्सार होबाय थानो टाइम थांगोन माम्बार जावगोनसै आं सोनाफोर माइ गाबान गरसेबो गैया आरोना ओरैबादि मोजां फैदों माने दाबुंसै ओमफ्राय मैया मना एसे लानाया माइ गाब दंमोन जाहैनाय बे गथ'फोर बासिनाया बिराद माइ गाबान बाट बस्थाना माइ गाबानो गैया आरोना माइरंआबो गेब्लेयाखै बिराद मोजां फैदों आरोखि बिदिबाथाय बिराद मोजां मोनलायो आरोना आङो एंखुराबो बिदिनो एसे एनैल' फैदों माइरंआ बुरजा जाबाय जावग्रोजोबनानै लागोनसै आरोना सनाफोर आङो माइरं जावनायखौलाय मा देखेबाय थानो बिदिनो जावखायो फोज्जाव थाङो खोनासंबाय जेरै मेरैनो जायो आरोना सनाफोर दाबदों आं मबाइलखौ एसे चार्ज होथ'नोसै आरोना ओमफ्राय स्पिडाव जावनानै लागोनसै दा आरो बेरायनायफ्रा फैबाथाय आरो केन्सेल जालायगोन आंना सना जेबो राहा गैया सनाफोर नै फिउसो फैलायबाय एसे दंबावथारोमोन ओमफ्राय मानो हायाव दोनखो बेखौ जावगोन नालाय ओमफ्राय मानोथो आगैखौ लानानै फैखो लांफिनदो दसे बाबा बिदिनो आं बिदिनो सेस ओमफ्राय दा माबे थांबावगोन गेलेनो मोननानै मालाबा बेयावसो गेम जिरायफैबाय राननानै जा बेखौनो थां र' एसे बुरखाया आखाइ एसे साइड खालामग्रोनोसै आं जोब्बाय सनाफोर नै लास्ट आरोना बेनिफ्राय मा होनो नैबे एसे गुन्दैयाव एसे माबानाय थायोना दहाय नानियाव फोजा खालामबाय एसे फुखांनानै जावफिनगोन आरो ओमफ्राय नैबेयाव गैला फायदै आं बायदिबा बे गुन्दैखौ जावफिननाय नंलामोन खोमा आरोना बुरि बिखुनजोफ्रा मोजां मोना ना बिदिखौहाय मालाय एकदम बिसोर गथिथारना बांसिन जोंना ओमफ्राय है अमायाबो जानांगौ होननानै दोनसिगौमोन आरो आङो बे गरफा गरनै लेजेरनायखौ दा ओमफ्राय खोथा मानिलाङाबाबो मोजां नङाना ओंखायनो बेखौ एकदम जावख'फिनलायबावगोन आरोना आङो माइरं गरफा गरनैखौ एकदम बहनलायबावगोन आंबो लोखिसो माइनावसो आंबो एनिमेसनाबो फोजोबनानै लागोनसै आं फटाफट आरोना सोनानैबो लाखाथारसै बस्थायाव दानायखौबा फुरा रेडि नामा एकदमबारे उफाय गैया आदारखौथ' बुथुमखानांगोनानो बुद्रुखाथारसै एकदम सेट खालामनानै दोनखाथारसै सनाफोर नैबेयो मैया जावनाय ओमफ्राय नैबेयो न'निनोखा गावसोर आगोलाव जावनाय आरोना बे थाथोंसै नैबेखौ सोस्लायफिनसै आं नैबेहाय आरोना सब सेट बस बे सिङावल' एसे प्रब्लेम होयो आंखौ आरोना
बिदि अजन बस्ता एसे थिखोबाथाय सिङा एकदम बोरैबा जायो बेद्रायो अब्लासिमहालागै नै सानै मानसिया बेयावनो खावबो खुबो फैबायमोन ओमफ्राय नै मायाबो माने साथि बाथि लागायनो होननानै माने सुस्रांबाय आरोना दिनै समबार जाहैबाय फुङावनो साथि बाथि लागायो ओमफ्राय आंहाथ' नै लेटारफोरखौ एसे बोस्रांसै सनाफोर दिनैबो बहायदों जोंहा नै सानबा 6 दिनजों बिबैया आरो खनसे बहायबावबाय आरोना थुमोसो जोंहा नै बेबायदि पाइपजों मावा दायो एसे साखिनायनो मोननायनि अर नारसोबफ्लानि र' बर' न'खरा बेफोर थाखाय लाजिनानै लाब गैया बिखुनजो बिमायालाय बुङो जौ मावनायखौनो देखायनोसै होनबा होननानै जेबो नङा सप्तायाव खनसे एखमबा खननै मावो खोमा आरोना माने अमा दङना मानै गाहाम नुवाखै राखाव बिनि थाखायनो मावनांगौ जायो बेनिफ्राय जौआ थाब जोबा जोंना गोबावजोंसो लासै लासै जोबलाङो आरोना इटा पाटियाव मावनाय गथ'फ्रा सोरबा सोरबा लांफैयो आरोना ओमफ्राय बेनो हरनाय जायो आरो बास नङाबा गैया बहुद गोबाव जाबायमोन माविया ओमफ्राय नै दासो बे इसा होननाया बेखौ मोनफिननानै एसे माया माने मावफिनबाय जाहैदों आरो आवगोलावहाय मावोमोन आवगोलनि समफ्रा आलादाखामोन बाट आं थानायाव बहुद खमानो मावबायमोन मावानोमोन आरो अमा लानाय बिदिनो गोबावजों खनफा बिदिनो मावोमोन आरो ओमफ्राय दा नै एसे खनसे खननै मावफिनदों जाहैदों आरो जेबो नङा लाजिनांगौ लागा गैया आयै सोना दिनैसो दुगैदों लोमजाखांनानै खर' लोबदों सोनायानो किसि किन्नो जानालाय बाबाबो नोंहा दुगैबावनांगौ आबे बेखौ मानो लबारखौ होखो बिदाया नोंहाबो दुगैबावनांगौ बाबा दे नोंहाबो दुगैनांगौ दे बाबा दे दसे थाथ' आं दुगैग्रोनोसै एबार थां गेलेनो बिदाखौ बोगासिनो दङ नै गेलेदो सनाफोर थां इया थांनो मा टाटा गस्ला होनबावदों हामख्रेंख्रें नुलायलांबाय सिबाय दे गोलैगोनलै बिदायानो अयथासारसो ओमफ्राय सनाफोर दिनै जानाया जेबो गैया आरोना नै दालि ओंख्रिसो मिरामिससो नालाय समबारावहाय जोंहा ओमफ्राय ओरै दङ मा दङ फान्थाव आसि भाजा ओमफ्राय ओरैहाय न'नि टमेट' सावनाय बाथोन आरोना गोथां मानो होनबा टमेट'आनो गोथांसो आरोना बुंहरलाय एसे मोजाङै बाख्नाय हरलाय आंखौ माइदिनो हरदों माबा नुजाहत सादर आरो नेखाया खनसे होनबा आसलियावबो जेरै नुजानो बायो भिडिअ कलिं एसे देखायनायखौबो नुजानो बाबावो नुवाखै ओरैबायदि आरोना सिबाय फर्स खालामबाबो आरोना आङो ओमफ्राय होगोन आं दे एसे होननायाव नोंना खालि बिदिल' होनदों आरो गावनि लोगोनि हिनजावफ्राबो सोरबा भिडिअ बानायनो आरोना बेयाव रायलायदों आरो जोङो बिसोरबो ओंखारनो बायो जों ओंखारनो बायोना बिदियाव होनदों औ येस ओंखारनो बायो बेसोरा बिथांमोनासो आंबो ओंखायनो बारा फर्स खालामा आरोना टाकि टुकि जाबाल' गाव एसे गुरैबाल' आङो बुहनखायो आरोना सनाफोर बेबादिनो भिडिअ कलिङाव पेटार बुंहरगोन आयौ माखौ देलायलायदों होनगोन आंखौ बाट एसे बाख्नायनो थिनबाय आङो भिडिअआव गैया फिसाजोखौ ओंखाम दौगोनसै आं सनाफोर एसे लाबाय सनाफोर सामफ्रामबो रोसिखौ दांबाय थाबा दाय जागोन ना बोरैबा गाज्रि जाबा आंनिसो दाय जागोन ओंखायनो दहायनि मावनायखौ एक नाम्बारखौ एसे लाबाय आरोना सनाफोर होखावनोसैलाय माइरं जानानै रम बिराद मेंनाय मोन्दों आरो बस्ता थिखोनानै सिं सानाय मोन्दों ओंखायनो आंनो जाथ्रा आरोना एकदम गोसा होननानै सनाफोर लानोसै आङो नङाहाय सनाफोर ओरैनोसो होनदों नै दैसो लादों आङो आं लोंनो हाया बेखौ आंनि खामानि नङा फ्रेंक खालामदोंबा नोंथांमोनजों मावनायखौ देखायबाय नालाय आङो ओरैनो एसे फ्रेंक खालामबाय आरो आं हाया बेखौ एकदम आंनि नोंथारा आं ओंखामसो जानानै लागासिनो माबारे मिरामिस आरोना जाखांबाय सनाफोर आरोना मिरामिस बेसेबांथो बेदर फिसा मोनजाबाय थानो मैया जाबाय अमा साम' मैयाथ' मोनब्रै मोनबा आइटेम जालाबाय थाबाय मोनायावबो आरो साम'आ थाबावदों बेखौबो जाबावबाय आरोना स' दा गैला ओमफ्राय नै दा गय जानोसै ओंखाम जाखांबाय फैदा बिस्रा जाथ'वाखै नोंथांनो जाहैदो दिनै आंसो फार्स्ट जादों आरोना बिबैया बैथिं थांदोंमोन नालाय मेंनायाथ' मेंखायो गथ'फोरजोंनो आरो सान्दुंआनो बोरैबाथार दासान्दि मेंखायो जेबो नङा बाट मेंदों होननानैखि सानफ्रामबो लुगैबाय थाबा जागोन नामा एसे लुगैयो आरो बाट बेबायदि लुगैया दांबाय थानानै गाज्रि जाबा दाय जागोन ना सनाफोर आरो दिनै जेबोआनो गैया साम'बो गैया बेदरबो गैया माजों सोबनो फान्थाव बाजारजों टमेट' बाथोनजों समायानो रोसियाबो आरो बिखुनजोआबो गाज्रि मोनगोन ना एसे मान सनमानबो लाखिनांगोन ना भिडिअ बानायफ्ला लोंबाय थादों बिदि सानगोन ना आंखौ ओंखायनो गोसोखांथारासै आरो आं दिनै लुगैथाराखैबो आरो जेबो लुबैयाखैबो ओमफ्राय गोरानखौथ' हाखाया सनाफोर ओमफ्राय सानसेखालि बिजावजालि आंनि बाहागिजों आंजोंहाय बे मावो नालाय माजे ओमफ्राय आंबो थांसि क'क्राझारनिफ्राय फैनो नागिरदों नालाय सानैजों रायलायनानै जोङो लागावनांगौ आब' होननानै आंहा बेदर लानानै फैलायबाय आरो दाना लोंबाय बोरायाबो दंफैयोमोन अब्ला माने गोसाखौनो दोन्दों बियो क्वार्टार
बथल फिसाया कटारा बेखौ दोनदों आरो सानैजों लोंबाय जोङो रायलाय पेकेट लोंबाय हायै दसे उनाव खर'खौनो थिखां हाला गाबनो ओंखारबाय आङो ओमफ्राय बिफानो ओंखाम खुरनानै होबाय आरो सनाफोरा ओमफ्राय ओंखामखौ ओमफ्राय आंसो जानो हाला ओंखाम खुरनायानो नै खर'आ ओरैसो जाबाय फाग्लाया जि मिनिबायसो आंखौ नोंनि जौ फेनाया बिदिसो होननानै आरो ना नुफेराखै आरो ना आं बिदि फेलायनानै लोंनो हाया आरो रोसिखौल'सो लोङो रोसिखौ लोंबा बिदिनो रम मोनो एसे मोथो मोनो दसेनो खारलांफिनो आंना बुरजा लोंबासो थागोन ना बुरजा नोंसोरजों जा देखायगासिनो भिडिअआवहाय एसेनि बेल'खा सनाफोरा ओमफ्राय बांसिन लोङा आरो ना गैया आं हाया ओमफ्राय लोगोफोरजों हासिगोन खोमा एसे बाट बे एक नाम्बार एबा मावनायखौ आङो बे दिननिफ्रायनो बहुद माने नांला थानानै थाबाय आरो ना बोरैबा मोनथारो ना मानसिफ्रा माबायदिमोन आं मिथिया बाट आं गोबायाखै आरो आं गोबालायाखै बाट क्वार्टार गोसाखौनो जों बे आब'जों फोजोबदों बेदर भाजाजों मोनानि समाव आरो फिसाजो गैयामोन फिसालायाल' दंमोन आरो 6 बोसोरसो जाबायमोनदां अब्लानि खोथा बियो सनाफोर बेनिफ्रायनो बन्द' जौ फाग्लि नङाहाय एकदमबारे मोजांसो आरो ना रायलायबाय सोरनाबा भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो फेथाय बखिबाय थाबानो सामफ्रामबो गाज्रि मोनगोन आरो ना बयबो गाज्रि मोननाय नङा सोरबा गाज्रि मोनगोन माबायदि एक्टिं खालाम रायलायबाय थादों होननानै आं नोंसोरजों खुला शेयार खालामबाय नालाय आंनि जानाय जाथायफोरखौ आरो दिनैनि आंनि मा मावखो मा दांखो बोरै थांखो दिना सानसुसिम दिना बोरै थांखो बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो ना सनाफोर स' गाज्रि मोनो नालाय जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय फुरा नायलांबायबा शेयारबो खालामना होदो आरो ना सोरबाफोर लाइक कमेन्ट खालामनानै गालांथारदो स' थेंक इउ स' माच